खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आरोबाव आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव सेरिकालचार डिपार्टमेन्टआव मास्टार वेब फार्मासिनि साख्रि ओंखारदों। सेरिकालचार बिथोनगिरि बिटिसिआ मास्टार वेब फार्मासिनि थाखाय वाक इन इन्टारभिउनि थाखाय आरजाथाव बिजाथिखौ हांख्रायहरदों। बे खाबुआ सिल्क सामाग्रा स्किम बिथांखिनि बाहागो आरो बेयो 25 जुलाइ 2024 मायथाइनि थाखाय थि खालामनाय जादों। मोगा-मोगिआ फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायगोन। सेरिकालचार मावख' सामलायगिरि बिटिसि आबादारि कक्राझारनि कनफारेन्स हलाव जागोन। बे मासियाव गोसो गुदुं बिनायसाफोरा इन्टारभिउनि थाखाय गुबै फोरमानलाइफोर लाबोनांगोन। मोजाङै मिथिसननो थाखाय स्क्रिनआव होनाय फोसावथायफोरखौ फरायना लादो। नैथि खौराङाव दङ सेलफि लानो थांनायाव दैसायाव गब'ना थैदों। मोनसे दुखुनांथाव जाथाया धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिजों लोगोसे डिब्रुगड़ जिल्लाखौबो सोमावग्लुंहोदों। डिब्रुगड़नि सासे लाइमोना डिब्रुगड़निफ्राय गोलोम बोथोरनि बन्दनि थाखाय डिब्रुगड़नि 4 लाइमोनफोरनि मोनसे हानजाया सिमेन्ट दैमानि समायना नुथायखौ रंजानो फैदोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला शुक्रबारनि फुंबिलियाव डिब्रुगड़नि बैरागी मठनिफ्राय अजितेश हाजरिकाजों लोगोसे सा 7 थाखोनि फरायसाफोरनि मोनसे हानजाया ट्रेनजों धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव सौफैदोंमोन। सानजौफुआव फैफिननो सानथांखि लानानै सेंग्राफोरनि हानजाया सिमेन्ट दैमानि समायना नुथायखौ रंजानो थाखाय दैमानि रुगुङाव सौहैदोंमोन आरो सेलफि खेबनायाव सांग्रांथि गैयाजासे फिस्लायना दैमायाव गोग्लैदोंमोन। दायो गोथै देहाखौ बोखांनो हाबाय होननानै खौरां मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ अनन्त आम्बानीनि राजफोलेरारि जुलिखौ मैया मुम्बाइआव 5,000 कौटि खरसाजों खालामनाय जादोंमोन। भारतनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं मुकेश आम्बानीनि दुइसिन फिसाज्ला अनन्त आम्बानीआ मैया जुलि जादों। बे राजफोलेरारि जुलिखौ लानानै मायानगरी मुम्बाइआव दावराव-दावसि जागासिनो दं। जुलि, जायनि बेसेना $320 मिलियन जागोन, दा गासै बुहुमावनो सावरायजागासिनो दं। बे जुलिया जौथाइनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन जुलिफोरनि गेजेराव मोनसे जागोन। अनन्त आम्बानीआ प्रजापतिनि बोरजों मैया 7 जनमनि थाखाय राधिका मार्चेन्टखौ नेमखान्थि बादियै गावनि बिसि महरै नाजावबाय। रिपर्टनि बायदियैब्ला जुलिनि फोरबोआ 14 जुलाइसिम सोलिगोन। 12 जुलाइआव जुलि, 13 जुलाइआव बोर होनाय फोरबो आरो 14 जुलाइआव रिसेपसन। ब्रैथि खौराङाव दङ मिरु आरो आसामनि मन्थ्रिफोरा काहिबारि रुरेल इक' टुरिजम सेन्टाराव रंजाग्रा ना फिसिनाय हाबाफारि बेखेवदों। तामुलपुराव PMMSY 2021 निफ्राय 22 नि सिङाव गायसनजानाय रंजाथाव ना फिसिनायनि बेखेवनाय हाबाफारि लादों। मैया मिरु मन्थ्रि श्री ललन सिंह आरो आसामनि मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री केशव महन्तआ तामुलपुरनि काहिबारि गामियारि इक' टुरिजम सेन्टाराव रंजाथाव ना फिसिनायखौ बेखेवदोंमोन। PMMEY 2021 निफ्राय 22 बिथांखिनि सिङाव गायसनजानाय बे मावथांखिनि थांखिया दावबायथायखौ बांहोनाय, आबहावा लोगोआरि हाबाफारिफोरखौ जौगाहोनाय आरो अरायथा ना हमनाय हुदाफोरनि गेजेरजों ओनसोलारि जिउ राहानि खाबुफोर होनाय। मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री धर्म नारायण दासआबो बे फालिथायाव दंमोन। बे हाबाफारिनि समाव मानगोनां मिरु मन्थ्रिया सासे मुलाम्फा मोनग्रा आरो जाफुंसार आबादारि श्री हरेन राभाजों सावरायलायो। श्री राभाहा 50 बिगा आबाद मावग्रा हा आरो बिगियानारि ना आबादनि थाखाय बाहायजानाय मोनसे गिदिर फुख्रिनि बिगोमा होनना खौराङाव मोननाय जादों। बे हाबाफारिया ओनसोलनि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो आरो आबाद आरो ना हमनायाव अरायथा आदबफोरखौ बांहोनो थाखाय थियारि खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ गवालपारायाव नाव दुखुनांथाव जाथायाव थैनाय सुबुंफोरनि नखरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों हिमन्त बिश्व शर्माया। दैबानानि रागानि गेजेराव गवालपारायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांनायखौ जों बयबो मिथिखाबाय।
जेराव रिपर्टनि बादियैब्ला थैनाय सुबुंनि जोबथा बिदाय होखांनायनि उनाव न'आव फैफिननाय समाव बिसोरनि नावआ दैमानि गेजेराव गोदोदोंमोन, जायनि जाहोनाव साबाबो गबदोंमोन, जायनि जाहोनाव गासै 4 सुबुंफोरा थैदोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला मैया आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थैनाय नखरफोराव दुखुनि खौरां लाहैदोंमोन आरो बे दुखुनांथाव जाथायाव थैनाय सुबुंफोरनि नखरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ गसाइगावआव 313 किल'ग्राम गान्जा जब्द आरो सासे बर' सुबुंखौ हमदों। मैया सुक्रुबाराव गसाइगाव पुलिसआ श्रीरामपुरनि 31 नं माहारियारि राजा लामायाव सिग्रोमनायाव 313 किल'ग्राम गान्जा हमनो हायो। दालाइखोन्दोआरि पुलिसनि दैदेननायाव अपारेशन मावख'गिरि हिरेन कुमार देखानि फिथाइ महरै ट्राक सालायगिरि गणेश मुसाहारिखौ खानाय जायो। बे नायग्रोमनाया गुवाहाटीनिफ्राय बिहारसिम दावबायबाय थानाय PB06A37707 नम्बर गोनां गंसे ट्राकखौ नोजोर होदोंमोन। नायदिंनायनि उनाव पुलिसआ गारिनि सिङाव मोनसे खोन्दोनि खथायाव दोनखोमानाय गोबां बिबांनि गान्जाखौ नागिरना मोनो। जब्द खालामनाय गान्जा, जायनि लिरथाया 113 किल'ग्राम, बे बोसोराव बे ओनसोलाव बयनिख्रुइबो देरसिन फेग्रा मुवा लाबोनायनि गेजेराव मोनसे होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जब्द खालामजानाय मुलिफोरनि गुदि आरो थांखिजानाय थावनिजों लोगोसे गिदिर फेग्रा मुवा फालांगि नेटवार्कजों जायखिजाया जाथावना सोमोन्दोखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ चिरां जिल्लायाव हा खाजोना खुंथायनि सायाव सावरायमेल खुंदों। मैया चिरां जिल्लायाव हा खाजोना खुंथायनि सायाव मोनसे मख'जाथाव सावरायमेल खुंनाय जादोंमोन, जेराव मानगोनां एमएलए श्री अजय कुमार रे, लेङाइ बिबुंथिगिरि श्री अभिराम महानायक, लेङाइ कमिसनार श्री बिजया भास्कर रेड्डी आरो श्री रिन्टु चन्द्र बर' एसिएस बायदि मुंदांखा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे सुबुं थुबुरमायाव जिल्लानि गुबुन गुबुन मेलेमजिबिफोर आरो मुंदांखा नोगोरारिफोराबो बाहागो लादोंमोन। मिटिंनि समाव माखासे गाहाय आयदाफोरखौ सावरायदों। बेफोर जाबाय सेथियाव दङ हा रेबगान्थिनि डिजिटाइजेसन आरो मिशन बिसमुथि। बेफोर हाबाफारिफोरा हा सामलायनाय बिखान्थिफोरनि आखा-फाखा आरो रैखाथिखौ मख'जाथाव महरै बांहोदों। नैथियाव दङ हा थिसननाय आरो सोलायनायनि थाखाय प्रिमियामनि हारखौ बाङाइ खालामनाय। सरकारा बावैसो बे हारखौ 1000 रांल' खालामदों, जाय ओनसोलारि बेसेननि 100% सिगांनि हारनिफ्राय गाहायाव फैदों, जायजों नोगोरारिफोरनि थाखाय हानि लेनदेनखौ बांसिन बायनो हाथाव खालामदों। बे जथुम्मायाव गोबां गोनांथार आयदाफोरखौबो बिबुंसार होनाय जादोंमोन, जेराव दंफायो भिजिआरनि सायाव हा राननाय आरो थिसननाय, हा दखल खालामनायनि थाखाय जरिमाना खान्थियारि खालामनाय, आरो बिजनी आरो काजलगांव सहरजों सोमोन्दो थानाय जर'खा केसफोर। मेलेमजिबिफोर आरो नोगोरारिफोरा बेसेनगोसा इनपुट होदोंमोन, जायखौ मावख'गिरिफोरा जोबोद बाख्नायदोंमोन। बेफोर बिहोमाफोरा बिटिआरआव हा खुंथायखौ बांहोनायाव गोनांथार बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। 9थि खौराङाव दङ मेटारनिटि बेनिफिट सप्तानि समाव कालाइगाव आइसिडिएस मावथांखियाव सांग्रांथि मेल खुंदों। मेटारनिटि बेनिफिट सप्ता फालिनाय आरो मिशन शक्तिनि सिङाव 100 साननि जर'खा सांग्रांथि आरो मुं थिसननाय हाबाफारिनि बाहागो महरै कालाइगाव आइसिडिएस मावथांखिनि मावख'आव मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जादोंमोन। बे जथुम्मायाव आइजो गोहो होनायनि थाखाय जिल्ला हाबनि गासैबो सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। मिशन शक्तिनि सिङाव गोबां बिथांखिफोरनि सायाव सावरायनाया मिरु खालामो, जायनि थांखियाव गोर्बोआव थानाय बिमा आरो सेंग्रा-सिख्लाफोरखौ मुलाम्फा होनाय। बे हाबाफारिनि थांखिया बैफोर हानजाफोरनि थाखाय मोननो हानाय हेफाजाबारि बिथांखिफोराव सांग्रांथिखौ बांहोनाय आरो साबसिन मुं थिसननायखौ रोखा खालामनाय। 10थि खौराङाव दङ आसामाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बङाइगावआव गोदानै बानायनाय हादोरारि राजालामाया बायदों। बावैसो लुजानाय थुलुंगियानिफ्राय जगिघ'पासिम मोनब्रै लेननि हायुंआरि राजालामाया गोबां दाथायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, जेराव गोबां अखा हानायनि जाहोनाव माखासे बाहागोफोरा बायलांदों।
RSBI मुंनि मोनसे बायजोआरि कम्पानिजों 636 कौटिसो रांनि थिखानि सिङाव लुजानाय हायुङारि राजालामाया सानफ्रोमबो बायगासिनो दङ। मावथांखिया आबुङै आबुं जानायनि उनावबो आरो लामाया दासिमबो सरासनस्रा हान्था मेलानि थाखाय बेखेवजायाखैब्लाबो गोबां फेलें जानायफोर नुजागासिनो दं। जायगानि सुबुंफोरा लुनायनि गाज्रि गुननि सायाव रागा जोंनायखौ फोरमायदों। RSBI आरो हायुङारि राजालामा आरो लुथायारि सानज'थाय जौगाथाय निगम लिमिटेडनि माखासे मावख'गिरिफोर आरो इन्जिनियारफोरखौ सांग्रांथि गैयि आरो अनागारिनि दाय होदों। बिथांमोनहा अजद होदों दि लामाखौ गाहाय थाखोनि बेसादफोरजों बानायनाय जादोंमोन आरो मावथांखिनि आबुं जानायखौ मोजाङै नायदिंनाय गैयाजासे थाबैनो खालामनाय जादोंमोन। 11थि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि चेक थगायनाय। आसामाव मणिपुर पुलिसआ गुबै दायनिगिरिखौ खाबाय। नंखाय चेक केलेंकारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मुंसाइखौ नंखाय रां जाख्ल'नायनि दायाव हमजानाय गुबै दायनिगिरि राकेश सिंहखौ हमनो थाखाय मणिपुर पुलिसआ गुवाहाटी फैदों। थगायग्राखौ गुवाहाटी स्पेसियेल बिजिरसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव बिथांखौ 14 साननि पुलिस कास्टडियाव दैथायहरनाय जादोंमोन। बेबो सोराङाव फैदों दि थगायग्राया मणिपुरनि गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय 9 लाखनिबो बांसिन रां जाख्ल'नायनि थाखाय दायनिगिरिमोन। रिपर्टनि बायदियैब्ला दायनिगिरि सुबुङा मणिपुर सरकारनि गेलेमु बिफाननि मुङाव मोनसे नंखाय चेक बाहायदोंमोन जाहाथे गोबां बिबांनि नोगोद रांखौ दिहुननो हायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइकबो खालामनानै होदो।